दै बानायानो जोंना दिनै नै जोंहा सुशील कुमार राभानि न'आ नै जानजिसे जाबाय। UPPL नि 104 नि आफादगिरिनि न'आ नै गोदोनोसै दैयाव। मा जाबावगोन? फ्लेगा दामो जोंना गैला, माबोरै जाबावगोन दिनै? मा जाबावगोन नै दिनैनि प्रग्रामा मा जाबावगोन दा? मा जाबावनांगौ? सार दिनैनि प्रग्राम बागै मा बुंनो सानदों? प्रग्रामखौ उफायथ' गैया, मा बुंनो। बे बोथोरनि माबायाव जों रावबो माबा खालामनो हाया, बिसोरजों ओरैनोबो जों जेनखायो, जों जेबो माबाखौ डिसिसनखौ लानो हाया। मानो होनबा बे प्रकृतिनि माबा नालाय, नेचारेल बुस्थु। दा नै माबोरै अबस्थायाव दङ नोंसोरो नुदों। दा जायखिजाया आं सानदोंमोन जेसेबां हाब्रुथि दङमोन आरो बेखिनियाव BPF माबा BJP Congress नै बेफोर हाब्रुथिखौ माने बे दैबानाजों बै ब्रह्मपुत्रआव माने मा होनो बंगप सागराव गोलैखागोन बिसोरो थांनानै। जों देरहाखागोन, एकदम खाथां देरहाखागोन। UPPL जिन्दाबाद। नै बुजिबायना खोथाखौ? बे दैबानाजोंनो बिसोरखौ बाहायनानै लांनानै बैयावसो गालांगोन। खुलुमबाय, गोजोन्थों। এই লক্ষ্মণপুৰ গাঁৱত চবৰ ঘৰত পানী সোমাইছে। এয়া নদী। गासिनो दं बै साइडआव लाब्रा साइडआव लामानिखौ लाग्रोदों। लोमजोब्बायलै।